बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ, मैया थांनाय 7 मार्च रबिबारखालि बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय सिमलागुरि माइनाव गामियाव बर'नि मुंदांखा थुनलाइगिरि रुंसारि गेदेमा धरनीधर औवारिनि सिबिथाय बावनाय हाबाफारिखौ मेहेरगोनाङै खुंफुंलांदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर', बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि आनन्द राम औवारी, दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बसन्त स्वर्गियारी, क'क्राझार बिएड फरायसालिमानि बारग' गोरायुं डक्टर मंगलसिं हाज'वारी, गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि फोरोंगिरि डक्टर अनिल बर', बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि उपेन देउरि, बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शरत चन्द्र रामसियारिजों लोगोसे बर'नि गोबां थुनलाइयारि मावथिफोरा बाहागो लादों। बे आफादखौ सामलायदों बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारीया। हाबाफारि बायदियै फुंनि समाव बर' थुनलाइ आफाद, एबसु, बाथौ आरो बर' रेबग्रा जथुमनि फिरफिलाखौ बिरहोनाय जादों। बेजों लोगोसे आरज गाबनाय जायो गबर्धना बियाब दुलाराय बाथौ गौथुमा रुंसारि गेदेमा धरनीधर औवारिनि खाम्फायाव बिबार बावजेनो बिथांनिनो आंगो बिसि बिबारि औवारिया। मख'नो गोनांदि बर'नि गागि लिरगिरि रुंसारि धरनीधर औवारि बिथांखौ सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा मैहुर राजा मुङै बिमुं होनाय जादों। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। बिटिआर हालामनि बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय 58 नं तामुलपुर बियाबाव बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि होनांगौ होननानै तामुलपुर ब्लक कमिटिनिफ्राय रायजोआरि दैदेनगिरि रनजित दास, सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ खावलायहरदों। मैया थांनाय 7 मार्च रबिबारखालि तामुलपुराव प्रेस क्लाबाव खुंफुंनाय मेलनि गेजेरजों तामुलपुर ब्लक बिजेपि दोलोनि दैदेनगिरिया बुंथियो दि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव तामुलपुर बिधानसभा बियाबनि सिङाव बिजेपि दोलोनिफ्राय 2 बिजाथिखौ गोबां भटनि फारागथियाव देरहाहोनायजों लोगोसे 2 बिजाथिया जेनदोंब्लाबो नैथि जायगायाव थादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर होयोब्ला तामुलपुर बियाबाव बिजेपि दोलोआ फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव गोबां भटनि फारागथिजों देरहानाया रोखा होननानै बुंथियो। लोगोसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिसि खुंथायनि मावफुं सोद्रोमा धर्म नारायण दासआबो बुंबावो दि बे समाव बिटिआर हालामाव बिजेपि दोलोआनो बयनिख्रुइबो गोहोगोरासिन होननानै। लोगोसेनो रायजोआरि दैदेनगिरिफोरा तामुलपुर बियाबाव बिजेपि दोलोनि बिजाथि फसङोब्ला गोरलैयैनो देरहाहोनो हागोन होननानैबो बुंथिबावो। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोननाय बायदिब्ला तामुलपुर बियाबनि सिङावनो आथिखाल बिटिसि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि जोनोम जायगाखाय बे बिथिङाव इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंथिनो माखासे मावथिफोरा साखाफारा जानानै दं होनना मिथिनो मोन्दों। थामथियाव, मैया थांनाय 7 मार्च रबिबारखालि आसाम बिधानसभानि बिसायख'थियाव बिजेपि इउपिपिएल बायदि दोलोनिफ्राय टिकेट मोननो हायैनि थाखाय गुबुन गुबुन जायगायाव दावराव दावसि सोमजिहोबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि 62 नं बरमा बिधानसभानिफ्राय इउपिपिएल दोलोनिफ्राय अनन्त रामसियारि बिथांनो टिकेट होनो नांगौ होनना अनन्त रामसियारि बिथांनि मददगिरिफोरा बागानपारायाव दावराव दावसि सोमजिहोदों। आसाम बिधानसभानि 62 नं बरमा बिधानसभायाव जिएसपि दोलोनि आफादगिरि थामहिनबा 5 नं क'क्राझार लकसभानि एमपि नब'कुमार सरनिया बिथांनो टिकेट होगोन होनना खौरां बिजों आरो रायजो राजानि खुगा खुगा सोलिबाय थानायखौ मिन्थिनानै अनन्त रामसियारि बिथांनि मददगिरिफोरा गोख्रों दावराव दावसि सोमजिहोदों आरो नब'कुमार सरनिया बिथांखौ 62 नं बरमा समस्तियाव माब्लाबाबो गनायनानै लाया होननानै गोख्रों हुमखि होनायखौबो नुनो मोन्दों। ब्रैथियाव, बर'नि गेजेराव फालांगि मावना बिटिआरनि गेजेरावनो मुंदांखा जानो हानाय गोजोननि नोगोर क'क्राझारनि थामहिनबा सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि रिया ब्रह्मनि अनसुला फिसाय मनरन्जन ब्रह्मआ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हानजायाव मैया थांनाय 7 मार्च रबिबारखालि गोदानै जयेन जाबाय। मख'जाथावदि मनरन्जन ब्रह्मजों लोगोसे गोबांथार बिपिएफनि गोख्रों मावथिफोरा इउपिपिएल हानजायाव हाबदों होनना खौरांफ्रा मिथिनो मोन्दों। बाथियाव 64 नं फानेरि बियाबाव बिपिएफनि जानानै बिजाथि महरै गसंथिनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों आसाम फुटबल एस'सिएशननि लेङाइ आफादगिरि लोगोसे बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांजों खाथि सोमोन्दो थानानै खामानि मावबोनाय
उदालगुरि जिल्ला BPF हान्जानि गोख्रों दैदेनगिरि लखिराम बर' बिथांखौ। मख'जाथावदि आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव 64 नं फानेरि बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनो थाखाय साखाफारा जानानै दङ आरो हालामनि रायजो राजाफ्रा बिथांखौ मदद होगोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। दथियाव बाथौ आश्रम जथाइ आफादनि खुंगा 19थि जयै जुथुमलायनाय हाबाफारिखौ थांनाय 6 मार्च मार्च खालार खालि साननैनि हाबाफारिजों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय देउलखुसि बाथौ फरायसालि बर' बाजाराव खुंफुंलांबाय। मैया थांनाय 7 मार्च रबिबार खालि जोबथा सानखालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां प्रमद बर'आ बुङो दि राजखान्थियाव टिकेट मोननाय मोननैखौ लानानै हान्जानि गेजेराव खुद्रिलायनाया जाखायो, नाथाय थांखिसिम सहैनो थाखाय जोंनि दैदेनगिरि मावथिफोरा गोसो हमथालायनांगोन होननानै बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो। स्निथियाव पाकिस्तानाव भारत हादरनि पान्जाब रायजोनि साखाथियाव थानाय हिन्दु नखरनि साबा सोद्रोमाफोरखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै फोथैनाय गोथै सह बोखांनो हादों। मख'नो गोनांदि हिन्दु नखरसेनिनो साबा सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबौ हाथियारफोरनि गेजेराव गंसे देगार आरो गंसे रुवा बोखांनो हानाय जादों होनना मिथिनो मोन्दों। स्निथियाव बिजेपिआव गोदानै जइन जादों बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर मिथुन चक्रवर्तीया। मिथिनाय बायदिब्ला कलकातायाव थानाय जारिमिनारि ब्रिगेड पेरेड ग्राउन्डआव मैया थांनाय 7 मार्च रबिबार खालि जइन जादों होनना मिथिदों। मोनसे गिदिरथार सुबुं गमायाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि सफैनायनि सिगांनो बिजेपिनि बिबारमाला गानो होननानै मिथिनो मोन्दों फावखुंगुर मिथुन चक्रवर्तीखौ। 9थियाव बिजेपि इउपिपिएल जिएसपि दोलोआ जथायै बिटिसि सोरखारखौ खुंथाय गोहोआव लाबोनाय बायदिनो 2021 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव गोरोबथा बायदियै मासि रानलायनाय बिसायख'थि गेलेनो साखाफारा जानाय समावनो उदालगुरि जिल्लानि 64 नं फानेरि बियाबाव मासिखौ इउपिपिएलनो होआलाबानो बिजेपिआ रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारिखौ बिजाथि महरै मुं फोसावनायनि थाखाय इउपिपिएल दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा खुद्रिसारनानै बायदि हाबाफारिजों बानजायनायखौ नुनो मोन्दों। बेनि असिलायैनो मैया थांनाय 7 मार्च रबिबार खालि मोनाबिलि समाव बेरगाव सारियालियाव समाज सिबियारि मनमोहन बर'नि दैदेननायाव मुंख्लंफोरखौ गोसोखांना आरो मानसि हारिखौ बुजायनो हायैनि थाखाय इसोरनि खाथियाव बोर बिनानै आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बिथांमोना बायदि स्लगान होनानै खुद्रिसारनाय थासारिखौ सोगोमखांहोयो। लोगोसे बे हाबाफारियाव बिथांमोना एमपि बिस्वजित दैमारिनि फारसे गोख्रों रावै सोंखारिना बिथांमोननि बेरेखायै इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट मोनाब्लाबो उदां बिजाथि महरै गसंथिना ओनसोलनि रायजो राजानि गोसोनि लुबैनायखौ सुफुंनो हारसिंब्लाबो गसंथिगोन होनना बुंथियो। गोजोन फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै आरो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव निमाहा बिनो सानदों। मानो होनोब्ला जेब्ला आङो रादाब फरायबाय थादोंमोन बे समाव आंनि माइक्र'फना गेजेराव गाज्रि जाना होनानै बाहायनो मोनासै। बिनि थाखाय रावा एसे आलादा खोनाबाय। बिनि थाखाय नोंथांमोना आंखौ निमाहा होदो। एसेनोसै, गोजोन्थों।